मानो होनना बुङोब्ला बिथांमोना जोंनि बर'नि थाखाय सुथुर जोङो सुइसाइड नङा होननानै जोङो रोखायै जोङो बुंनो हागोन जन्मेश्वरी बसुमतारी सासे बर' आइजोखौ इन्द्रजित फाइट होननाय सासे मिसिं सेंग्राया गुवाहाटीआव मोजां मोनफ्लानानै गावनि रुमाव लानानै बुथारदों आरो बिथांजोनि गोथै सहखौ अर्थात डेड बडिखौ बे बिथांनि इन्द्रजित फाइटनि रुमावनो मोननाय जादों बे मिसिं सेंग्रानि रुमावनो दा अब्ला साननानै नायदो नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय गोबाङानो मिथिखाबाय आरो किसुमाना बुंदोंमोन आंखौ मैया दाख्लैनिफ्रायनो जे नोंथां बा आदा बे गुवाहाटीआव बर' आइजो बा बर' सिख्ला थैनायनि बागै भिडिअ लानानै फैनानै दा बेखायनो आं दिनै लानानै फैनो गोनां जाबाय नाथाय गोबाव जाबाय सानब्रै सानथामसो जाबाय नङा होमबा आं लाबोनो हायाखैमोन सरि बिनि थाखाय आं नोंथांमोनाव निमाहा बियो दिनै आङो बिनि सायावनो भिडिअखौ लानानै फैदों दा बे जिथुनाखि जन्मेश्वरी बसुमतारीनि जिथुनाखि थैनायनि रादाबखौ फोसावनायनि सिगां सिगां आं हेमन्त बिश्व शर्मा जोंहा आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा अर्थात आसामनि चिफ मिनिस्टारा माखासे एनडिबिफोरनि सायाव मा बाथ्रा बुंदों आरो एनडिबिफोरनि केसनि थाखाय मा खोथा खेवदों बा मा खोथा बुफ्रुदों नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायना लाग्रो ससेल' जाहाथे बेखौ नायना लाग्रोनायनि उनाव जोङो बै मेन टपिकआव थांनो हायो जेन প্ৰাক্তন এনডিএফবিৰ লগত জড়িত প্ৰায়বোৰ কেছে আমি উইথড্ৰ কৰিছোঁ কেইটামান ৭টা কেছ চাৰ্জশ্বিট হৈ যোৱাৰ কাৰণে আমি শান্তি চুক্তি কৰাৰ আগতে চাৰ্জশ্বিট হৈ গ'ল সেইকাৰণে সেই গোচৰ কেইটাৰ ওপৰত সিদ্ধান্ত কোৰ্টে ল'ব পাৰে কোৰ্টক আমি অনুৰোধ কৰি আছো যে আমি চৰকাৰে শান্তিৰ কাৰণে কেছ কেইটা উঠাই ল'ব বিচাৰে কোৰ্টৰ তাৰ বাবে অনুমতি লাগে আৰু আমিও চেষ্টা কৰি আছো আৰু ৭-৮টা গোচৰ এনআইএৰ পৰা আমি অসম চৰকাৰলৈ আনিবলৈ চেষ্টা কৰি আছো যাতে গোচৰ কেইটা কোৰ্টত থাকিলেও পৰিচালনা যাতে অসম চৰকাৰে কৰিব পাৰে আৰু তাক যাতে আমি শান্তিৰ স্বাৰ্থত बे समाव नोंथांमोना आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा एनडिबिफोरनि सायाव बा एनडिबिफोरनि केसनि थाखाय एनआइए केस जानानै थानाय बिथांमोननि सायाव मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना निश्चय खोनानो हाखाबाय बा हमदांनो हाखाबाय दिनै जोङो साफ्रोमबो साननो गोनां जागोन दे अहমৰ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा जिमान কথা কৈ আছে এইবিলাক সব মিছা কথা সব মিছা হিয়ালৰ বাবা হিয়াল অসমৰ চিফ মিনিষ্টাৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু সেকেণ্ডত আছে আমাৰ বড়োসকলৰ মাজত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া তেখেতসকলে দুজনে মিলি জুলি আমাৰ অসমখন বা বিটিআৰখন চলাই আছে আৰু যেনেকা ইচ্ছা আছে এনেকা চলাই যাই আছে এনডিবি সকলৰ কাৰণে আজিলৈকে যিটো কামটো কৰিলে তেন আজিলৈকে নিশ্চয় ন্যায় হ'লে হয় হা আৰু তাৰ ওপৰত শুনি লোৱা আমাৰ চিমন চাপুৰী ধেমাজি সাইডৰ এটা বড়ো ছোৱালী গুৱাহাটীত মাৰ্ডাৰ হৈছে মিচিং ল'ৰাই তাক মানে মাৰি পেলাইছে তাৰ সকলোৱে বড়ো জাতিসকলে ওলাই পেলাই ডিমাণ্ড কৰি আছে তাক কিবা এটা ন্যায় লাগিব তাৰ কাৰণে ন্যায় লাগিব এতিয়া আপোনাৰ অসম চৰকাৰ বা আমাৰ বিটিআৰ চৰকাৰ যিটো নাকি চলি আছে বিজেপি চৰকাৰে বা আমাৰ যিটো নাকি অসম আৰক্ষীয়ে কি সিদ্ধান্ত লয় তাৰ বাবে তো আপোনালোকে ভিডিঅ'খন চাৱাৰ আগতে মোৰ কিছু কথাটো শুনি ল'বা দেই नोंथांमोनहा भिडिअखौ नायनायनि सिगां आंनि फंनैसो खोथाखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो जिथुनाखि जोंनि एनडिबिफोरनि खामानिखौनो जिथु जोंहा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे प्रमोद बर' सारमोना जेबोखौनो मावनो हायाखैब्ला दिनै 7-8टा चार्जशीट गोलैनायनि मुङाव बा केस जाबनायनि उनाव बिथांमोनखौ केसनिफ्राय दिरुननो थाखाय कोर्टनि बिसार नांगोन होनना बुंदों कोर्टआव माने गोबांथार साखि बायदिसिनानि खोथा ओंखारदों दिनै बेफोरबायदिखौ बिथांमोना सुद्रायनोथ' हाखाया बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनोथ' हाखाया आरोबाव नै बेफोरबायदि जोंहा बर' आइजोफ्रा गुबुन हारिनि आखायाव थैबाय थानायफोरखौबो बिथांमोना माब्लाबाबो होबथानो हाया मानो होनना बुङोब्ला जोङो बुंनो थाङोब्ला आसाम सरकार जोंनि जिथुनाखि बिजेपि सरकारानो बेफोरबायदि खामानियाव इनभल्भ दं होननानैसो जों साननो गोनां जायो मानो होनना बुङोब्ला दिनैसिम मुसलमानफोरा जोंनि हिन्दुफोरनि सायाव इनाय अयथासार खालामबाय थानाय माइनर हिन्जावसाफोरनि सायाव जिनाहारि खालामबाय थानाय रेप खालामबाय थानायफोरनि सायावनो दिनैसिमबो सासेबो रावखौबो फासियाव आलायहोनो हायाखै हादों जादों जोंनि बर'फ्रा बेफोरबायदिनि थाखाय रेप खालामनानै दोनजानायनि थाखाय बा बुथारजानायनि थाखाय जिनाहारि खालामजानायनि सायाव गोबांथार गिदिर धरना होबोबाय गोबांथार सोमावसारबोबाय नाथाय दिनैसिमबो सोर साबेसेखौ बिथांमोनहा न्याय खालामनानै होनो हादों हायाखै बेखायनो जोङो साननो गोनां जे मेन गुबै बाथ्रा बेनो जोंनि बर' आइजोफोरनि सायाव जिथुनाखि केलेंकारि जानानै थांगासिनो दङ जिबायदि समस्या जानानै थांगासिनो दङ नै बिनि सायाव जोंखौ भारत सरकार आसाम सरकार बिजेपि सरकार अर्थात बिटिआर सरकार आरो आसाम पुलिसफ्रा जेबो नारसिननाय आरो न्याय बिसार खालामनानै होनायाव गैया मानो होनना बुङोब्ला बिथांमोना जोंनि बर'नि थाखाय सुथुर बिथांमोनहा जोंनि बर' हारिनि थाखाय माने एगेन्स्ट बिथांमोना जोंनि बर' हारिखौ नायनो हाया जेरै हायो एरै गोसोबायदि गाबोन सासे समफोर सासे लासै बेफोरबायदि खालामनानै जोंनि बर' हारिखौ सिलिंखार खालामना होनायनि मोनसे टारगेट दङ बिसोरहा मिथिबायना बेखायनो आं सानो जा आं बुंनाय रावफ्रा
जादों जाया आं बेखौ मिथिया नोंथांमोनाबो साननो हानाय गोहो मेलेम दङ नोंथांमोनाबो साननानै नाय जोङो दिनैसिमाव ओरै जोंहा मोनसे समाव कामरुपाव जानानै थांबाय हिरण्मय खाख्लारिखौ गाज्रियै दांख्लाब सुख्लाब बुथारनायनि गेजेरजों जेबो न्यायानो जायाखै होननानै जों बुंनो हायो दिनैसिमबो बै हिरण्मय खाख्लारिखौ बुथारनायनि मेन गुदियानो जाहैबाय साथाम साब्रै बर' आइजोफोरखौ बा हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनानै दोननाय बा बुथारनायनि रेकर्ड दङ बेबायदि मानसिखौनो दिनैसिमबो फासि होनो हायाखै न'खौल'सो सिफायनानै सिलिंखार खालामदों बेजोंलाय मा गोजोननाय थानो जोंनि बर' हारियालाय गोबांथार बेफोरबायदिनो चिरांफ्राव जादों क'क्राझारफ्राव जादों गुवाहाटियावथ' बारंबार जाबायानो थायो बेफोरबायदि जाथाया दिनै गुवाहाटियावनो थायो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नङा होमबा बिथांमोनहा दिनै बेयावनो एजिपि डिजिपि गासिबो थाजोबो मा खालामनो हादों मा फुरायनो हादों हाइकर्टआबो बेयावनो दङ मा फुरायनो हादों जेबो फुरायनो हायाखै बेखायनो बिथांमोना सानो जोंनि बर' हारिया बा जोंनि बर'फ्रा जेसांखि होख्रावा होख्रावबाय थाथों जेसांखि होसिखावा होसिखावबाय थाथों फाग्ला फथब जालाङोबा जालांजोबथों बिथांमोना जायखि जिखि जालाङा जों माथा मारिया होननानै बिथांमोना खोमायाव थुला माथेनानै लाखाजोबो मिथिबायना आं बेखौसो बुंहरो दिनै बेखायनो जोंनि बर' आइजोफोर हाबा जाखानायानो जा लाइमोनफ्रानो जा स्ट्रं जा गावखौनो फैबाय थानायाव जि जोंहा नैबे बिनानावा बा नैबे सिस्टारा जि जानानै थांबाय जाहाथे आरो नैथि खेब बेफोरबायदि रावबो दाजाथों बेखौ अराय सम जोंनि बर' आइजोफ्रा बा लाइमोन हिन्जावसाफ्रा सांग्रां जानानै थानाया मोजां दिनैनि दिनाव बिथांजोखौ जों खोनानाय बायदिब्ला मिसिं सेंग्राजों मोजां मोनलायोमोन मानो जोंहा बर' दंना गैया जोंहा बर' हारियाव सेंग्राफोर मोजां दंना गैया दा आं बेफोरखौ बुंथ'नो थांलिया गोबांथार बैफोरबायदि भाइरेल जानाय माबा माबि गुबुन हारिजों खारफानायखौ जोङो सानहरना थाङोबा बेफोर बाथ्राखौबो जों रायखांनो गोनां जायो थ' आंनि बुंनायफ्राव माबा मोनसे गेना गोरोन्थिफोर जालांदोंबा नोंथांमोना निस्सय निमाहा होदो आरो गावजों गाव सुद्रायलायदो जोङो बेखौनो आसा खालामो जेब्लायबो जोंनि थाखाय नैबेफोरबायदि न्याय बिसार खालामनाया जानांगौ आरो बे डिमान्डखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनांगौ जाहाथे जोंनि बिटिआर सरकाराबो बिनि सायाव माखासे खोथा खेवहरनांगौ आरो लोगोसे जोंनि आसामाव जेसेबांखिनि गिदिर गोलावफोर दङ बिथांमोननिसिम जाहाथे जोंनि प्रेसारा सौहैथारनांगौ हाइकर्टसिम मानोना बिथांखौ फासिनि दुरुङाव आलाय होथारनांगौ नैबे आंनिफ्राय जोबथा खावलायनाय दा नोंथांमोना मा सानदों नोंथांमोना खुदनो सिन्था सरथा खालामनानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो 20 तारिখে এইটো ঘটনা সংঘটিত হ'ল জমেশ্বৰী বসুমতাৰীৰ লগত সেই ঘটনাটো আমি তেখেতলৈ গভীৰ শোক প্ৰকাশ কৰিছো আৰু তেখেতৰ পৰিয়ালবৰ্গলৈ আমি ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা গভীৰ সমবেদনা জ্ঞাপন কৰিছো আৰু এইখন চৰকাৰক এটা কথাই ক'ব বিচাৰো আজি ঘটনা হৈ যোৱা আজি 4-5 ঘণ্টা ক্ষমা কৰিব আজি 72 ঘণ্টা উকলি যোৱাৰ পিছতো চৰকাৰখনে আজিলৈকে কিন্তু ইয়াৰ কোনো ন্যায়িক তদন্ত ঘোষণা কৰা নাই গতিকে আমি এটা কথাই ছাত্ৰ সন্থাই হকিয়াই দিব বিচাৰিছো যেতিয়ালৈকে ন্যায় নাপায় তেতিয়ালৈকে এই আন্দোলন কিন্তু অব্যাহত থাকিব এই অব্যাহত থাকিব আন্দোলন এই আন্দোলনৰ পৰা এটা কথা আমি কই দিব বিচাৰিছো চিমেণ্ট চাপৰিৰ পৰাই এটা কথা আমি কৈছো যে চৰকাৰখনক এনেকুৱা ধৰণৰ ঘটনা প্ৰায় সংঘটিত হ'বলৈ ধৰিছে গতিকে এনে ধৰণৰ ঘটনাবোৰৰ পৰা আমাৰ উঠি অহা প্ৰজন্মই যে এটা শেষ পৰ্যায়লৈ গৈ আছে এটা আজি শিক্ষা বিভাগৰ লগত জড়িত হৈ গুৱাহাটীত প্ৰায় তেনেধৰণৰ ঘটনাবিলাক আমি সংঘটিত হোৱা দেখিবলৈ পাইছো আৰু অতি শীঘ্ৰে এই ঘটনাৰ ওপৰত ন্যায়িক তদন্ত ঘোষণা কৰি পৰিয়ালবৰ্গক আমি পৰিয়ালক আমি সন্তুষ্ট দিবৰ বাবে শান্তি প্ৰদান কৰিবৰ বাবে আমি আহ্বান জনাইছো আৰু ছাত্ৰ সন্থাই এটা কথা কৈছো যেতিয়ালৈকে এই ন্যায়িক তদন্ত নহয় তেতিয়ালৈকে কিন্তু এই আন্দোলন অব্যাহত ৰাখিম আৰু আমি চিমেণ্ট চাপৰি খেলপথাৰৰ পৰা হকিয়াই দিব বিচাৰিছো গণতান্ত্ৰিকভাৱে আন্দোলন হ'ব আৰু এই আন্দোলন যেতিয়ালৈকে ন্যায়িক তদন্ত নহয় তেতিয়ালৈকে কিন্তু এই আন্দোলন অব্যাহত থাকিব আমি এইটো কথাই আপোনালোকৰ আগত কৈছো एजन मिसरी बसुमतारिया थांनाय जानुवारि दाननि 21 खालाराव गुवाहाटीयाव गाव सिगाङाव थाबोनाय जायगायाव गावनि पेन कार्ड थाबोदों होननानै बेखौ लायनो होननानै थांदोंमोन होनना फोरमायदों बेखौ लायनो थांनानै 21 खालाराव थांनानै बियो 22 खालाराव जेब्ला सहैयो 22 खालाराव सहैनाय उनाव जों मिथिनाय बायदिब्ला बै हौवासा जाय बेखौ बुथारनाय दिनै जेलाव थांनो हाबाय इन्द्रजित फाइट होननाय सिलापथारनि बियो नतुन मिसिंगाव होननाय गामिनि दा बियो बेखौ गावनि थाग्रा खथायाव लांनानै दोनहैदों होननानै जों मिथिनो मोनदों 22 जानुवारि खालारनिफ्रायनो दा 22 जानुवारि खालाराव लांना दोनहैनायनि उनावनो जोङो दा थांनाय 26 जानुवारि खालाराव बै हिनजावसाया सानजौफुनि 12:42 गावनि न'खराव बिमाजों रायलायहरदोंमोन जे आयै आं दा मोनायाव ट्रेन गाखोनानै न'आव थांसै होनना फोरमायहरदोंमोन नाथाय बेबायदि फोरमायहरनायनि उनावनो 2 रिंगासो समावनो दानसे उनावनो बै हिनजावसाखौ गावनि जिउखौ गाव फोजोबना लाबाय होननानै गुवाहाटीनिफ्राय खौरां न'सिम दैथायहरनाय जादोंमोन दा बेवहाय गोमोनाय मोनदों न'खरनि मानसिया जे जाय गथ'आ न'आव फैसिगोन होननानै दसे समनि सिगाङाव फोरमायहरदोंमोन बे गथ'आ बोरै गावनि जिउखौ फोजोबनानै लानो हाथाव बिनि रायलायनाय बिनि बुंहरनायाव बिनि माबा मोनसे गोसोआव गाज्रि जानाय बियो जे गावखौ फोजोबनानै लानो हाथाव माबा मोनसे जानानै थानाय बिदि बिनि रायलायनायाव जेबो हमदांनो हायाखैमोन होननानै न'खरनि मानसिया फोरमायदों
आरो लोगोसे बे खोथाखौबो जोङो बुंबावनांगोन जे बेखौ जे गावनि जिउखौ फोजोबना लादों होननानै बुंदों सुइसाइड होननानै बुंदों नाथाय बेखौ जोङो सुइसाइड नङा होननानै जोङो रोखायै जोङो बुंनो हागोन मानोना बेहाय सुइसाइड जानायनि जेबो फोरमान बेयाव दिन्थिनायखौ जोङो नुनो मोनाखै दिन्थिनो हायाखै बेखौ सुइसाइड फासि नांनानै थैदों होनदों नाथाय फासि नांनानै थानाय बिसोरो सावगारिखौ लानानै जोङो दिन्थिनो हायाखै आरो बेखौ बैसाङाव फुथुनानै दोननाय अबस्थायावसो बेखौ दिन्थिनो हादों एबा फासि नांदोंब्ला बेयाव फासि नांनायनि माबा मोनसे दिरुं एबा माबा मोनसे जि फासि नांथाव बेफोरबायदि बेसादफोर बिसोरो दिन्थिनो हायाखै फोरमान जेबो होनो हायाखै जोङो मिन्थिनो हानाय बायदिब्ला बिनि सेराव गांसे टावेलल' दङ होननानै जों मिन्थिनो हादों दा बेयावनो माने जोङो साननो गोनां गुबै माने बाथ्राया बेयावनो जे गांसे टावेलजों सासे मानसिया बेबायदि फासि नांनानै थैनो हानाया बेथ' जाथावना नंखाया होननानै जों बुंनो हायो ओंखायनो जोङो बेखौनो बुंगोन दिनै जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय जों बेखौनो दाबि दैखांगोन जे जोंनि सासे फिसा हिनजावखौ दिनै गुबुन जायगायाव माबा मोनसे खामानियाव थांनायाव बेहाय बिनि जेबो रैखाथि गैयै बेखौ गावनि मोजां मोननाय सेंग्रायानो बेखौ माखासे परिकल्पना खालामनानै बेखौ दिनै बुथारबाय खास्रि बिस्रि बिनि जिउखौ फोजोबस्रांबाय दा बिनि हेंथायै जोङो दिनै जोङो जोंनि खुद्रिसारनायखौ जोङो दिन्थिनो थाखाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो आसामनि चिफ मिनिस्टारनिसिमबो जोङो बेखौनो फोरमायहरनो सानोदि जे बै जाय दायनिगिरि दिनै जोङो मिन्थिनो मोनदों दायनिगिरिखौ दिनै पुलिसा हमबाय जेलाव लांबाय आरो जेलाव लांखांनायनि उनाव बिनि गुबै साजाया मोननांगौआ ओरैबायदि साजा होनांगौ जाहाथे जायबायदि साजाखौ होयोब्ला इयुनाव बेबायदि आरो गाज्रि खामानिखौ मावनो रावबो सुबुङा आवगायनो माने गोहो मोना बेखौनो जोङो जोंनि जिल्ला आइजो अनसाय आफादनिफ्राय बेखौ जोङो दाबि दैखांदों आरो लोगोसे हिनजावसानि न'खरा जाहाथे न्याय मोनो बेखौ जोङो डिमान्ड जोङो खालामनानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों